फाइनाली गाइस आं दायो मोनफैबाय आरोना उदालगुरि इउएन पार्क लोगोफोर नै नायना लानो हागोन बेनो आरोना गाइस गेटआहाय बेनो लोगोफोर दा आं हाबसिगोन आरोना दा नै गेटआ टिकेट होग्राबो गैया आरोना मरेद' गाइस निजों हाबलांनोसै आरोना आं लोगोफोर टिकेट होग्राया र' नायदो लोगोफोर पार्कआवहाय गिदिंनोसै आरोना आङो दायो बेनो नैजों थांनानै जों ओरै थांनानै ओरै ओइजों फैनानै नैजों गिदिंना थांफिनसै आरोना नैजों ओंखारलांनांगौ आरोना नै दायो इयाव दैबो दं आरोना माखासे ओइनिखै लामाथ' जरासो नुबायलै गाइस लासिं सिंल' जाखायो आरोना गाइस मथेथ' जरासो नुफैबाय माथो आङो मा बुंबावनोलै लोगोफोर दैया नै हारसिं फैदों आरोना गाइस आङो उदालगुरि इउएन पार्कआव इन्टारेस्ट जागोन अननानै साबस्क्राइबफोर दाबायना होदो लोगोफोर नायलांदो आंनि भिडिअखौ माबायदि जायो बेग बास्रुलायना फैदों आरोना आं माने बेलेगावसो दंमोन ना ओमफ्राय न'आव डाइरेक्ट थांनाय जायाखै न'आव फैनो होननासो ओंखारबोदोंमोन ओमफ्राय दा इयाव इन्टारेस्ट मोनगोन होननानै बेरायनो फैबाय आरोना लोगोफोर आङो माने आं न'आवसो थांनो ओंखारखाबायमोन आरोना गाइस ओमफ्राय भिडिअ खालामनोसैलाय उदालगुरि इउएन पार्कआव होननानै खालामनायबो जायाखैना वेलकाम इनस चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय गाइस दायो आङो नै माबा उदालगुरि इउएन पार्कआव थांगासिनो आरोना गाइस नायलांबाय थादो गारियाव दं आं दायो लोगोफोर थांगासिनो आरोना इउएन पार्कआव उदालगुरियाव गाइस नायदो नै जायगाखौ गाइस ओरैबायदि हारसिं थांगासिनो आरोना हारसिंसो लोगोफोर दाना ओरै बेगबो दङ बेगबो लादों आरोना गाइस उदालगुरि गाइस बियो नायलांबाय थादों लोगोफोर एसे गोजानानो थांगौ खोमादों आरोना 30 थाखा लायो आरोना गाइस बाराया मोजा गाइस टाउन आरोना इयो लोगोफोर नायलांदो नै अमा जादों गाइस टाउनानै गाइस उदालगुरिया नायदो गाइस नायदो नै मोनफैबायना दा फाइनाली गाइस आं दायो मोनफैबाय आरोना उदालगुरि इउएन पार्क लोगोफोर नै नायना लानो हागोन बेनो आरोना गाइस गेटआहाय बेनो लोगोफोर दा आं हाबसिगोन आरोना दा नै गेटआ टिकेट होग्राबो गैया आरोना मरेद' गाइस निजों हाबलांनोसै आरोना आं लोगोफोर टिकेट होग्राया र' स' गाइस टिकेट लाबाय आरोना नै दायो टिकेट लाबाय नै 10 थाखानि लोगोफोर दा टिकेट लाबाय नालाय हाबसै आरोना गेटआ बेनो नैजों हाबलांसै आरोना दा नै नायनो हागोन गाइस एबार देखायला जोबनोसै नोंथांमोननो जायगाफोरखौ लोगोफोर हाबजेनबाय आरोना गाइस दायो नै इदि आरोना सिङाव नै लोगोफोर टिकेट होग्रायैनो सिङाव नै गाइस इजों फैयो ओरै उदालगुरिनिफ्राय ससेल' फैनांगौ आरोना लोगोफोर बारा नङा दायो नै इदि गिदिंलाबायनोसै आरोना आं दायो फार्स्ट टाइम फैनाय आरोना गाइस
बबेजों थांनांगौ नोंथांमोननो देखायनाय जासिगोन आरोना लोगोफोर एबार नायलांदो नायदो लोगोफोर पार्कखौहाय गिदिंनोसै आरोना आङो दायो बिदिनो नैजों थांनानै ओइजों ओरै थांनानै ओरै ओइजों फैनानै नैजों गिदिंना थांफिनसै आरोना नैजों ओंखारलांनांगौ आरोना नै दायो इयाव दैबो दं आरोना माखासे ओइनिखै लामाथ' जरासो नुबायलै गाइस लासिं सिंल' जाखायो आरोना गाइस मथेथ' जरासो नुफैबाय माथो आङो मा बुंबावनोलै लोगोफोर दैया नै हारसिं फैदों आरोना गाइस आङो उदालगुरि इउएन पार्कआव इन्टारेस्ट जागोन अननानै साबस्क्राइबफोर दाबायना होदो लोगोफोर नायलांदो आंनि भिडिअखौ माबायदि जायो बेग बास्रुलायना फैदों आरोना आं माने बेलेगावसो दंमोन ना ओमफ्राय न'आव डाइरेक्ट थांनाय जायाखै न'आव फैनो होननासो ओंखारबोदोंमोन ओमफ्राय दा इयाव इन्टारेस्ट मोनगोन होननानै बेरायनो फैबाय आरोना लोगोफोर आङो माने आं न'आवसो थांनो ओंखारखाबायमोन आरोना गाइस ओमफ्राय भिडिअ खालामनोसैलाय उदालगुरि इउएन पार्कआव होननानै खालामनायबो जायाखैना ओमफ्राय नै हनै बिदि आरोना नैजों फैदों आं दा माने इन्टारेस्टेड मोनगोन होननानै फैनाय जाबाय आरोना गाइस नायजागोन नै बेजों ओरै गिदिंलांसै आरोना आङो गाइस लांनोसै बेजों बिराद गरमलै दायो सान्दुंथारना फाग्लासो जिरायग्रा दंजोबो दा नैयाव आरामनो 30 थाखा भारा थांबावबायसो आरोना दा थांफिननायावबो माजों थांनाय जायो नायनोसै आङो गारिजोंबो थांनाय जागोन ना फन गैया आरोना मथेथ' थाबायनाबो थांनांगौ एसे बाराथ' गोजान नङा एसे गोजानानो खिन्थु होमबाबो 30 थाखा लायो बालायबो लांदों आं लोगोथा फैनानै जाम्बा जाबाय नामा रागा सानलायदों आरोना मथेथ' गाइस सिख्लाबो नुयोलै गाइस नै जरा माथो लामायानो माबायदि नै ना दंना गैयारा नै दिखियाजुलिनिजों एसे सेमानो अब्लाबो दिखियाजुलिनि गेजेरजों माबा दङ दिखियाजुलिनाव अब्लाबो गेलेग्रा बायदिसिना गैयालै लोगोफोर दालाङा नै गाखोनाय नामा बायलाबायगोनसो नामालै गोलैगोनसो दैयाव जाफ्लावनो माबायदि नै आयौ नै बैयावबो जरा आयौ सिथोब जालालै सानै गोथाव हरखायो होनदों नामा ओमफ्राय नुहुरानो माथो आंना केमेरायानो जाया नामा नै नैयाव सिख्ला सासे दं नेपालि ना बर' बेलेग जाथिसो बर'आनो दां बिदि आरोना गाइस दैया नै गुवारथार बिल्डिं नायनोबा नै खाथियाव इउएन पार्क उदालगुरि नामाहाय इउएन आरोना सिख्लाफोर नुगोन दा फैबावगोन र' फाग्लासोलै ओरैजाय गिदिंसै एबार गेलेग्राफ्राव खस्थ'सो फैखादों आरोना मथेथ' आसखा फैखादों लोगोफोर अननानै नायदो आंनि भिडिअ चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जुदि खालामाखै ओरैबायदि जाला माला माबायदि जागोन आरोना दा ओरै गिदिंलांसै आरोना नै लामा थाबानो गिदिंगोन जानला माला गिदिंगोन होनदों नामा नै बेजों ओरै दांलांसै नैजोंबो थांजाबावगोन गिदिंलाजोबगोन आरोना मथेथ' गाइस ओरै थांनोसै आरोना आङो लोगोफोर मारै दं लोगोफोर नोंथांमोना आंथ' दायो मोजाङानो दं इसोरनाव नोंथांमोना मोजाङै जानांगौ इसोरनाव उदालगुरिफोर फैदों दिनै इन्टारेस्टेड मोननानै नायदो जोबजासिम जागायजेननिफ्राय लानानै आयौ लामाया नै बेफोराव मा दंजोबो आरोना गाइस लामायानो गैया नामा बेजोंलाय सिथोबा फाग्लासोलै जेजों बेजोंनो थांगोन होनदों नामा आङो जेरै मेरै सिख्लाफोर दंलाजोबो गाइस नै ओरै खना ओरै गेजेरजों गिदिंलांबावगोनसो ओमफ्राय आङो फाग्लासोलै आंबो साबस्क्राइब दाबायना होबाय था आरोना नोंथांमोना ओरैबादि माजों फैखो आरोना ओरै गिदिंलांसै आरोना नै ओरैजाय
सिबख'लांसै नायनो हागोन गाइस बेजों थांसै दा गिदिंलागासिनो आरोना आं मथेथ' ओरै सोरगिदिं गलजों गिदिंबोबाय दायो गेजेराव हाबथ'वाखै आरोना मथेथ' आं जिंल' नै ओरैजाय जिंजों ओरै गेटखौनो मोनहैफिनलाय आरोना बेजों फैदोंमोन दा नै जों जिंजों हाबनानै ओरै बेयाव माखासे गिदिंलाबायनांगौ आरोना मथेथ' आं दा गेजेराव हाबथ'वाखै दा गेजेराव माखासे देखायनांगौ दं माखासे नोंथांमोननो दा बेखौनो खेबबो खेलाबो स्टेसन ब्लड थांफिनसै आरोना मा बुंनो बिदिनो जाना दं आरोना दायो नोंथांमोन नैजोंबो हाबजागोन दा नै ओरै बेजोंबो थाबायजायो जेजों बेजोंनो ओइजों लामाजों हाबनानै गेटजों हाबनानै ओरै थांफिनसै आरोना आङो बेयाव हाबनांगौ ओरैबो थांबाबो एखे जायखिजाया हाबनोसै आरोना आङो लोगोफोर नै मा होदों मिथिलाय लाङाना आं दायो जायखिजाया नै ओरैबायदि कन्डिसन सोलिना दं आरोना नै ओरै गिदिंला जोबजायो दा बेजों हाबजेननोसै आं जायखिजाया नै आयौ मा बुस्थु बेफोरो गाइस अ माय गड उदालगुरि इउएन पार्कआ इदिसो आरोना दिनैसो मिथिबायलां नुफेरबायलां गाइस थोदस गलालै आयौ फाग्लालै बारा मानसि गैथ'वालै दायो मा टाइमाव जायो मानसिया बा गैला ओरै दं माखासे स्कुलनिया माने ओरै बैयाव थांनो र' जेरै मेरै नै गिदिंबाबो जोबा नामालै बेयाव दा ओरै लासैनो थांफिनगोन आङो इयाव नैयाव दा ओरै माखासे गिदिंलाबायना फैगौनि आरोना गाइस थोदस अन्थाइ गोजा नै बाला गोजा लामाया मथेथ' माने खामानिबो मावो आरोना इयाव नै ओरैबो माखासे मावग्रा दं ओइथिंबो मावगासिनो बोथाव बरजायालै केमेरा आंना मोलेसो नुयो आरोना ब्लाराव होबाबो माबायो माने मोजां जाया आरोना केमेराया दा लोगोफोर नै ओरै थांफिनसैलाय नैजों आरोना आं दहाय बेजों फैदोंमोन दै बेजों गिदिंनायजोंनो गिदिंबाय था मथेथ' ओइजोंबो थांजायो ओरैबो थांजायो नैजों गिदिंदों ओरै गिदिंगोन एसे टाइम लाबावगोन गिदिंनो थाखाय नोंथांमोननो दिन देखायबाय जायजाया नुवाखै आंनि गोसोनि गेजेराव नुबाय आरो लोगोफोर ओमफ्राय नायनानै एसे शेयार खालामना होदो लोगोफोर साबसक्राइब खालामना होदो लोगोफोर अननानै गोसो गोथारै आरोना आरो बेखौनो मोनफैफिनबाय आरोना नै आयु जारला जागोनलै ओइ थांथ्रानोसैलां आं ओरैनो हेब्रे देब्रे लामा ओरै थांनोसै ओरै ओंखारहैनोसै लोगोफोर साना मोदानलायदों आरोना नै जिफोरलायनाय गाइस ओरैबादि गरम थिंथिं आरोना लोगोफोर स' गाइस नै ओरै थांनोसै आं दा बैखौहाय फाल्थुसो जागोनलै लगाना आंना बिदिबा फाल्थुसो देखायनाय जासै नामा दिनैलाय गरमथारलै फाइनालि गाइस नायदो दायो नै मुरथिया मेन लामायानो इजोंसो मेन हाबग्रायानो इजोंसो मेनानो इजोंसो आरोना आं दहायजों हाबाखै मेन माबायानो इजोंसो मथेथ' नायलाय मेनानो इजों इयाव मुरथियाव ओमफ्राय दा नै ओरैबो मेन देखायबाय आरोना लोगोफोर बिदिमोन उदालगुरि इउएन पार्क लोगोफोर गाइस नायदो लामाखौहाय नै बिदि आरोना दा नै ओरै हाइरड बरिया जाना दं भिउआ
गाइस नायनोबा मुर्ति सोर बियो देखायनोसै नैबेखौ दायो नायदो लोगोफोर नोंथांमोना गोसो होनानै आंनि भिडिअखौ उपेन्द्रनाथ होनो नामा दादा बाlas ya oke itu Kinam itu Rihan Park oh itu mana Upendronath nan hoy Upendronath oh hoy channel nan channel tuh Enosh da oh iman nai le nutun iman nai subscriber tuh nutun iman hoy sari cuman oh start korbo lage iman hoa nai na इदि आरोना गाइस दा लोगोफोर ओमफ्राय एसे हाबनानै दैजों गिदिंबावनो र' देखायनोसै आरो लोगोफोर दा नै दा नै नायनो हागोन ओरैबायदि मथेथ' बारा गोबाव थाला आरोना आङो गाइस ক'ত যাব যাব লাগিব ৰ মই হৈছে ना टाइम दा आं थांफिनसै आरोना नै लोगोफोर गिदिंला मथेथ' थांनोसैयानो होनजासिगोन आरोना आङो दा थांसैलै ओंखारलांफिनसै गिदिंबायना दा बहुद देखायनाय जाबाय आरोना सिख्लाफोर नुयो गाइस ओरैबो दङ मालाय आं दा थांफिनसै आरोना लोगोफोर मा बुंनो हारसिं फैदों हारसिंनो थांफिनदो दाना सोर नुवाखैमोन दिनै नै नायनो हागोन न' एन्ट्रि गाखोनो मोना माने गोजौनिफ्रायनो साफायहरबाय आरोना फट'खौ साफायनो हागोन बेयाव लोगोफोर नोंथांमोना नायनानै नै ओरै थांस्रानोसैलै गेटजों थांना मानोब्रा ओरै थांस्रानोसै नामा बेजोंनो थांफिनसै आङो बेजों थांफिनसै नै सासेया ओरै थांबावबाय आरोना बेजोंनो डाइरेक्ट जालाखाना होनलांसै आरोना आं डाइरेक्ट गाइस खावलांसै गेटजोंनो थांफिनसै आरोना आं मथेथ' बेयाव लायो आरोना टिकेटखौ गेटआ बेनोमोन बेजों थांसै गेटआ मानसियानो गैया नामा साइकेलजों बाइकजों फैजायो नै मथेथ' आं बैनिफ्राय लामाजों फैदों बेनोमोन आरोना बायबायलै दायो उदालगुरि UN पार्क ना उदालगुरि UN पार्क बेनो माबायदि नुहुरो नै सालाखाना दायो गयिं आरोना मथेथ' थांफिनसै आं उदालगुरि UN पार्कनिफ्राय स्टेसनावनो थाहैफिननांसिगोन आं लोगोफोर ट्रेन नेनांसिगोन हग्राजुलियावसो ना न'आबो हग्राजुलि ट्रेनजों थांफिनसै आं हरावसो दंमोन ओमफ्राय न'आव थांनोसो ओंखारदोंमोन आं अरांनिफ्राय ओमफ्राय दा आङो डाइरेक्ट उदालगुरि UN पार्कआवनो फैखादों नालाय बेरायनो होनना फैस्राबाय ओमफ्राय दा न'आव थांफिनसै आङो गाइस बेनो नायना लानो हागोन बेग बास्लायनानै ना ओमफ्राय दा थांफिनसै आरोना मखस्थ'सो थांफिनसै ओमफ्राय दा आङो माथो बुंनो आरोना गाइस थाबायना थांनो ना माजों थांनो जादों आं माने लोगोफोर दा गारियाबो 30 थाखा लायो बारा गोजान नङालै थाबायनानै थांस्रानोसै बेजों थाङो आरोना मा लामा सहैथाय जों मिथियालै ओरै थांनांगौ स्टेसना सानजाहासो ना मासो गोलैयो सानाबो नै थांनांगौ दा बेयावनोमोन आरोना गाइस नैजों हाबबानो मोनखायो मथेथ' ओरै हाबबानो मोनखायो बेयावनो लाखिनानै ओरै हाबदो मोनबाय थांलालै खेला थाबायना थांगोन सिस्टेम थाबायना थांलालै मथेथ' नाय जायगायालै लेवरा लेंबाबो थाङा आङो मथेथ' ओरैबादि गला भिडिअ'आबो बेसेबां गोलाव जाखो मथेथ' फाथा गैला आरोना लोगोफोर दा आङो थाबायना थांनोसै भिडिअ'खौबो बारा माने जाला आरोना मथेथ' गाइस लोगोफोर आं दा थाबायना थांबाय थानोसै स्टेसन गाइस
बिराद मानसि खारना हरै र' नायलाबाय थायो ओरैबायदि गला आरोना लोगोफोर दा आं थाबायना थांनोसै गाइस स्टेसनाव थाबायनानै एसे बेसेबां गोजा जायो लामाखौबोथ' बावखोना माखो गोसोआव थाखोना माया भिडिअ'आथ' एसे गोलाव जाबाय लोगोफोर सान्दुंआ नै ओरैबायदि जाना दं आरोना माथो इसिबां गोलाव बखिबाय थानो भिडिअ'खौथ' गोलावाथ' जाखाबाय अननानै लोगोफोर आंनि भिडिअ'खौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायनो थाखाय थिनदों आरो जायफ्रा चेनेलाव साबसक्राइब खालामाखै गोदानबा साबसक्राइब खालामना गालांदो लोगोफोर अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना गाइस आं दा देखायबाय आरो नेक्स्टआवबा अबाव थांनाय जायो अबाव मायो नुनो मोनगोन बिदिनो मोजां मोजां लाबोगोन आरोना फट'खौ गाइस ओमफ्राय दा आङो थांफिनसै लोगोफोर ओमफ्राय दा दिनैनि भिडिअ'आथ' बेखिनियावनो जोब्बाय आरोना फोजोबनाय जाबाय दे नेक्स्टआव लोगो मोनगोन आरोना गाइस